फैगौ 22 अक्ट' 2025 मायथाइ बिटिसिनि जे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बावहाय मोनफ्रोमबो दोलोआनोथ' बिजि दा मुखुबथार गावबागाव हान्जाखौ देरहाहोनो थाखाय जोंबो बिजेपिनि जानानै आरो जों जेराव बिजेपिआव दङ बिजेपि खालामगासिनो दङ जोंबो जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय आगान सुरबोदों आरो बिथोन बायदियै मानगोनां जोंनि रायजो सभापति दिलीप सैखिया बिथाङा जोंखौ बुंनायलाय आरो गिबि मन्थ्रि बिथाङा जोंबो बाहागो लाफैदों दा जोङो दिनै गिबि गरेस्वरनि 30 नं जे मोनसे बियाब गरेस्वर बियाब बावहाय जा देरहासार नार्जारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों जोङो दिनै मोनथाम मिटिं गाबाय मोनथाम मिटिं गानायावहाय मोनसेया जोंना थाइगिरखारि आरो मोनसेया गसाइगाव आरो मोनसेया बागदबा बे मोनथाम जायगायाव मिटिं गादों रायजोफोरनि जि मोनसे धौ बा सिरि मोनखांनाय बायदि बुंनांगोन मोजां मोनदों माने बिजेपि दोलोखौनो सरकार खालामजानो लुबैदों बयबो बेनि फारसे गावसिनि बाथ्राफोरखौ फोरमायलायदों मानोना थोंजोङैनो जोंनि बिजाथि थायोबा जोंनि दोलोनि जायोबा मोजां जायो खामानि मावनो बेखौ बयबो बुजिदों आरो बे थांखिजोंनो बयबो भट होनो सिगांदों बेखौ जोङो बरायदों मोजां मोनदों आरो जों साबायखर बावदों दा बेखौनो आं बुंनो लुबैगोन गमामायैनो दिनैनि समावहाय भारत राष्ट्रखौ दैदेननायाव नरेन्द्र मदिनि गोनांथि दङ बिथांनि दैदेननायाव राफोद दैदेननायाव आरो बिथाङा सासे बुहुमनिनो सासे दैदेनगिरि बुङो जायो जोङो नरेन्द्र मदि गाहाय मन्थ्रि बिथांखौहाय बिथाङा भारत राष्ट्रखौ जेरैबायदि दैदेनदों आरो बुहुमनो जेरैबायदि गोजोननि मोनसे थासारि लाबोनो नाजादों बे बाख्नायथाव बाथ्रा आरो फारसेथिंहाय आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोनांथि दङ बेखायनो जोङो आसामावबो बिजेपि सरकारखौ जोङो लाखिनो हानांगोन आरो दिनैहाय बुंनो थाङोबा जोंनि बर'फोरनि जि मोनसे मोन्थायफोर मोनबोनाय दाबि बोनाय बुंनो थाङोबा बिजेपि सरकारा जोंनो गोबां होबोबाय बिटिसि गोरोबथाखौबो जों बिजेपिनि समाव खालामदों बै समावहाय अटल बिहारि बाजपेयी लाल कृष्ण आडबाणी बिथांमोननि जि मोनसे दैदेननाय सोरखारमोन बे समाव जों खालामबोनो मोनदों हाग्रामा महिलारि बिथां बिएलटिनि बिथाङा कामान्डार आरो चेयारमेनमोन बिथांनि दैदेननायाव जोङो खामानि मावबोदोंमोन ज' आरो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथा जादों आरो नै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर जि मोनसे गोरोबथा बेखौ खालामनो मोननाय जादोंमोन बावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा जुथायैनो गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन दा बे गोरोबथानि दफाफ्रा दाबो मावफुंजाजोबाखै दा बेखौ जोङो बिजेपि सरकारनावनो जोङो बे सुफुंनायखौबो जोङो नागिरनांगोन बा बिजेपिआनो बेखौ सुफुंनानै होगोन दा जोंहा खामानि मावनांगौ दं आरो फारसेथिं जोंनि जाथि बा हारि माहारिफोर जयै रायजो जानायनि बिटिसिआव जेसेबां हारि माहारिफोर दङ बे हारि माहारिफोरखौ खौसे लानानै खामानि मावनायाव जयै बयनिबो गोजोननाय थासारि लाबोनानै जौगानाय खामानि मावनांगौआ बेवहाय बिजेपिनि अनगायै गुबुन दोलोआ हागोनखौ जों नुवाखै ओंखायनो बिजेपि दोलोनि गोनांथि जानानै फैदों बेखौ जों बुंनो लुबैयो सार नैबे समाव जिहेतु दिनैनि दिनाव नोंथाङा राष्ट्र दलजों जिहेतु सापर्ट खालामनानै जिहेतु बिसायख'थि फोसावदिं मेलाव जिहेतु बाहागो लाबाय मा जाहोननि थाखाय बाहागो लादों नै बियो ओरैनो जोङो नैबेखौ नुगोन मानसिफ्रा सोंदों गोबाङानो बे बाथ्राखौ जोंनाव मोननै दोलो दङ जोङो गुबुनखौ दाय दस होनायनि सिगां जों मा मावबोलायनो हादों दैदेनगिरिफ्रा मानो ज' जायाखै एसेबां गले गले खावलायबाय रायजो राजायाबो लुबैबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो हांख्रायबोदोंमोन खावलायबोदोंमोन नाथाय बेफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बेसेन होआलासिनो गावबा गाव नेहाथ एखुथा मुलाम्फानि थाखाय बांद्राय ज' जानो हायै बे दुखु मोनथावथाव जायो सोरबाया सिगां नागिरबा सोरबाया माने हमथायो आरो सोरबा सासेया आरो बिदिनो माबा मोनसे मावनो नागिरबा बेवहाय हेफाजाब होलाय बेखौ नुबोबाय थाबाय आरो फारागाबो जोबा जोंनि गेजेराव दा बिजेपिआ बर'नि थाखाय जेबो मावनाय नङा बिजेपि फैयोबा जा खैफोद जागोन बे साननायफ्रा ओरैनो ओंथि गैयै साननाय मानोना बिजेपिआनो बर'फोरनो मा होबोदों मा होबोआखै बिजिरना नायोबा जोङो 6 सिडुल मोनदों थांनाय 2003 मायथाइनि जि मोनसे गोरोबथा बेथ' बिजेपिनिनो मोनसे जोंनो होनाय जों बेखौ बोरैहाय बाहायदों बाहायाखै बे जोंनि सायाव सोनारो बा जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव जायफोर खुंथायाव दङ बिसोरनि सायाव सोनारो खोथाया जाहैबाय माने जों 40 सिट्स मोनदों थांनाय जोंनि बिटिसि गोरोबथानि गेजेरजों माने समस्ति आरोखि बावहाय नोंनो 30खौनो रिजार्भेसन खालामनानै होदों बिजेपिआ
आरो मोनबाखौ नन एस टि रिजार्भ मोनबाया ओमफ्राय अपेन दा बेबायदि मोनसे जोंनो खाबु होबोबाय बर' रावखौ 90% सोनानै होबोबाय बिजेपि सोरखारानोथ' होदों जोंखौ अनसायदों जोंखौ बा बिजेपि फैयोबा जोंहा गिनाय बा माबा मोनसे खैफोद जागोन बे साननाया ओंथि गैया आंनि मोन्दांथियाव ओंखायनो आङो बेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो मालायखौ दाय दस होनो थांनायनि सिगां गाव गावहाबो मा मावदों बेखौ एसे साननानै नायनाया मोजां सोरबाया सोरखौबा फोथाय खेबसे बुंनो नागिरो जोलै नांगोन बुंनो नागिरो आरो भारत हादरा मोनसे डेम'क्रेसि हादोर बावहाय बयहाबो मोन्थाय दङ आरो जायखि दोलावनो थाथों मानो थांखिया गोग्गो जानांगौ मोजां जानांगौ हारिनि थाखाय खामानि मावनो जि थांखिखौ लानानै सिगांबोदों बेखौ गोबानानै मोजां खामानि मावनांगौ बावसोमनानै खामानि मावनांगौ बेखौ लुबैयो आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर' हारिखौ सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे गेरेमसा हारि दानाय जि बाथ्राफोरखौ बुंलांदों बियो जोङो दिनैहाय बेसेबांसिम गोरबो गोथौ गोसोजों लादों बड'फानि बुंनाय बाथ्राफोरखौ आरो जों खामानि मावनो नाजादों बेयो साननो गोनां बाथ्रा जाहोनखौ नोङो गावनिनो दोलोआ जेब्ला सोरखार दागोन आरो नोङो मिरुआवबो बिजेपि सोरखार थाबाय रायजोआवबो बिजेपि सोरखार थाबाय आरो नोङो जोंनि बिटिसि दाथ' बिटिआरथ' जायाखै बुंनो थाङोबा जोंसो बुङो बेयो संबिजिता गनायथि मोननाय मोनसे दाबो बिटिआरआ दाबो जायाखै दाबो जोङो इलेक्सन नटिफिकेसनखौ नायबानो नुगोन बिटिसि इलेक्सनसो बिटिआर इलेक्सन नङा दा बावहाय बेनो रोखा जायो जे जोङो मोनसे दोलोजोंनो खामानिखौ मावनो थाङोबा बे साबसिन जायो आंनि नोजोरावहाय मानोना गुबुन दोलोजों जेब्ला खामानि मावनो गोनां जायो एलायन्सआव थानानै जेब्ला खामानि मावनो गोनां जायो बेवहाय एसे नोङो खेंख्रा खेंख्रि खामानि मावनो गोनां जायो आरो दस्रानि माबाफोरखौ जों खोनासंनो गोनां जायो बेफोर मोनसे बिस्राबो माबा मोनसे थायो आरो ओरैहायबो माबा मोनसे थागोन गोरोबलायनो नागिरा खिन्थु मोनसेनो जाखायोबा जोंनिनो जाखायोबा बे खामानि मावनायाव स्मुथ जायो बे नंखाय बाथ्रा नङा आरोखि दा ओंखायनो जोंनि मुंख्लंफोरखौथ' जोङो नंगौ नागिरनो थांनायाव जोङो मुंख्लं जादों दा मुंख्लं जादों होननानै जोङो जोंनि मुंख्लंफोरनि जि बावलांनाय थै बावलांनाय बा जिउ बावलांनाय बेनि बेसेनफोरखौबो जोङो जायखि दोलोआवनो थाया मानो होनांगोन जोङो बे सैथो बाथ्रा बिपिएफआबो नाजाबोदों बेखौबो जों नंखाय बुंनो हाया इउपिपिएलआबो नाजाबोदों बेखौबो जों नंखाय बुंनो हाया बिजेपिआ दिनै गोहोआव फैयो बिजेपिआबोथ' बेफोर खामानिखौ मावगोन आलादा माबा मोनसे मावगोन बेथ' नङा दा ओंखायनो आङो बुंनो लुबैनाय बे जोङो दाय दस होलायनाया बे ओंथि गैयै होननानै आं बुंनो लुबैयो डेम'क्रेसियाव आरोखि बावैसो समसिगां नोंथाङा बुंलांबाय जिहेतु आसामनि जिहेतु रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप सखिया बिथाङा थिननाय बायदि फैदों होनना बुंदों नोंथाङा नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक मोननैखौ थानो मोना होनना बुंदों बिथाङा दायो बेखौ लानानै जिहेतु ना बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों बबेबा मोनसे साननाय समाव माब्लाबा माने बबेबा मोनसे साननायफोरखौहाय गोनो गोथो मोनोबा बाथ्राफोरखौ बिदिनो बुंफ्लाङोबो नाथायबा बे बिटिसिआ जाहैबाय जोङो सोमावसारनायनि गेजेरजों मोननाय मोनसे खुंथाय बियो आरो मोनसे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआथ' बै समाव ब्रिटिशनि समनिफ्रायनो बेखौ दाना होलांनाय मोनसे माबा बियो मोननैबो थागोन बेवहाय दिलीप सखिया जोंनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जानो हागौ बबेबा मोनसे माबायावहाय बुंफ्लांनायखौ बुंनांगोन खिन्थु आङो सानो माने बे माबा मोनसे जोंनि थाखाय माने खहा लाबोगोन बा बेखौ जे मावफुंहैनो हागोन बेखौ आङो आंनिफ्राय रोखा बेखौनो बुंनो लुबैगोन बेफोर गासिबो जि मोनसे जेंना नुजादोंमोन बेयो गासिबो सुस्रांजागोन आरो रोखा जागोन होननानै आंहा फोथायनाय दं। नाथाय ट्राइबेल संघआ बिथांखौ एन्टि ट्राइबेल होननानै बुंदों बेनि सायाव बेखौ सोर गावसिनि अपिनियननि गेजेरजों मा बुङो बिथांमोननि खोथासो बिथांमोननि बिजिरनायाव बिथांमोना मा नुदों बे बिथांमोननि बाथ्रा दा जोंनि नोजोराव जों जिखौ नुदों जोंथ' बेखौनो बुंनांगोन ओंखायनो आं दहाय बुंनाया जे जों सोरखौबा दाय दस थांनायनि सिगां गाव गावबो मा मावमारदों बेखौ साननानै नायनाया मोजांथ' बे आरोखि सार जोबथारनाय मोनसे जोंनाथ' प्रसेसआव दङ बेयो आरो बिसायख'थिखौ जों दानो बुंनो हाया बिसायख'थिया जाहैबाय जोङो थाब जानायखौ लुबैयोब्लाबो जोंनि मावनो लानाय खामानिफ्रानो माखासे आद्रा दङ जेरै जोंना गामि फोसावनाय गिबियावथ' गामिया फोसावजानांगोन बेनि उनावसो बियाब दागोन आरो बेनि उनावसो बिसायख'थियाव थांगोन दा गामिया जोङो गिबि खोन्दोनि गामिखौ फोसावनायखौ जों फोसावहोनो हाबाय दा गिबि खोन्दोनि गामि फोसावनायाव जों गासै गं 958 गामिखौ फोसावनो हाबाय दा नैथि खोन्दोआव फोसावजानो गोनां दङ 161 गं गामि आरो बेनि अनगायैबो सनितपुर बिस्वनाथआव माखासे बिटिसि ओनसोलाव हाबगोन हाब्बायानो आरोखि आरो माखासे हाबबावगोन
दा माखासे थालांगोन बे थालांनाय आद्रा गामिफोरखौबो आरो जों सरजाबबावनांगोन ओंखायनो समा लागोन आरो राभा हासंनि जेंना जोबाखै राभा हासंआवबो बर'फ्रा राभा हासंजों दङ नालाय राभा हासंआव राभा अट'नमास काउन्सिलाव बिनि बर'फ्रा दाबो क्लियारेन्स मोनाखै ओंखारनो हायाखै बेखौ रायज्लायगासिनो दङ आरो 6 सिडिउल जायोबा बावनो थागोन बर'फ्राबो बे 6 सिडिउला माला जागोन बे जायाब्ला जोङो जेब्लासिम 6 सिडिउल जाया अब्लासिम बर' कसारि अट'नमास काउन्सिल थानो बेबायदि मोनसे बाथ्राया राभा हासं थानाय बर'फोरनिफ्राय बेखौ रैखा खालामनानै होनो नाजाबाय थादों आरो बुंबायबो थादों आरो मोनसेया टिवा अट'नमास काउन्सिलाव माखासे बर' गामि दंबावो जाय बर' गामिफोरखौ टिवा अट'नमास काउन्सिला दाबो दानख'नानै होजोबाखै आद्रा माखासे अट'नमास काउन्सिलाव हाबनाय बर' गामिफ्रा ओंखारजोब्बाय बुंनो थाङोबा हेंगाल अट'नमास काउन्सिलाव बर' गामि गैला सनवाल अट'नमास काउन्सिलावबो गैला देरु अट'नमास काउन्सिलावबो बर' गामि गैला आरो मिसिं अट'नमास काउन्सिला आबुङैनो दानख'ना होजोब्बाय बर' गामिखौ दा बे नटिफाइडबो जाबाय दा बेफोर गासिबो खामानिया नटिफिकेसन जाखांनायनि उनावहाय बियाब दागोन बेनि उनावसो बिसायख'थि सार जिहेतु बिसायख'थि जायोब्ला जिहेतु नोंथांमोना आलादायै गेलेगोन ना आलादा जिहेतु हानजा दानानै गेलेगोन ना बिजेपि लोगो नाय जोंथ' दा बिजेपिनि माबायाव दङ आरो बिजेपियानो काउन्सिलखौ दाना होदों जोंथ' बिजेपि जानानै गेलेगोन बिजेपि जों दा बिजेपियाव दङ जेराव जों बिजेपिनि जानानैनो जोंनि खुंथायनि बिसायख'थिखौ गेलेहैगोन